आब' फैबाय लोगो मोनबाय आब'खौ नैबे आंनि बिब' आज का ब्लॉग है ना बहुत इंटरेस्टिंग होने वाला है बेनिखायनो आं दिनै मोनसे माने गाव गावनि जान गाव गावनि हारि होननानै आं गाव गावनि हारिनि भिडिअ मोनसे दिनै आपल'ड खालामनो भुल जोंनिनो मानसि गोजा मोनफैबाय जायगाखौ ओरना हरदों हे गाइस आप सबको फिर से हमारा केबल खबर में सुने दहे दिल से नया ब्लॉग के साथ गुड मॉर्निंग गाइस आप सबको दहे दिल से स्वागत है हमारा केबल खबर में। तो गाइस आज का ब्लॉग है वो है हमारा जो अपना लैंग्वेज है, इसी लैंग्वेज से होने वाला है। तो आप लोग जरूर बिना जान के भी आप लोग देख सकते हैं। तो आप लोग जरूर वीडियो को एंड तक बनेगा और वीडियो को अच्छा लगा तो प्लीज़ एक लाइक करके, नया है तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को ऑल पे प्रेस करें। तो गाइस आज तो बिहू है हमारा जो असम का फेवरेट है, उसी से मिल ब्लॉग बनाने वाले हैं। आज का दिन बार वही ब्लॉग होंगे तो आप लोग जरूर वीडियो को एंड तक बने रहेगा। तो अभी हम लोग चलते हैं। आज का जो ब्लॉग है बहुत मतलब धमाका धांसू होने वाले हैं। तो गाइस आप लोग जरूर एंड तक बने रहे। तो देखिए हम लोग अभी किधर पर है, देखिए ये देखिए गाइस, ये सभी असम का लोग हैं। अभी बहुत बाकी है आने वाला और आज का ब्लॉग है ना बहुत इंटरेस्टिंग होने वाला है गाइस। और हमारा जो अपना लैंग्वेज है, अपना लैंग्वेज से होने वाला है। तो आप लोग ज़रूर एंड तक बने रहें। तो फर्स्ट टाइम मैं अपना लैंग्वेज से ब्लॉग बना रहा हूँ तो आप एक्साइटेड हो रहा है गाइस, क्योंकि कभी अपना लैंग्वेज से कभी मतलब मैं ब्लॉग नहीं बनाया। तो आज फाइनली आज फर्स्ट टाइम होगा मेरा जो अपना लैंग्वेज है। और हमारा जो लैंग्वेज है इसी असम का जो बोडो लैंग्वेज है, इसी से ब्लॉग होने वाले हैं। तो आप लोग जरूर वीडियो को एंड तक बने रहे गाइस। तो देखिए गाइस, तो मैं फर्स्ट टाइम में अपना भाषा बात कर रहा हूँ, आप लोग जरूर सुनिए, गौर से सुनिए। माब्रै दं नोंथांमोनखौ आसा खालामो जोंनि बुहुमनाखि आसामनि बर' दं, बड'लेण्डनि जेसेबांनाखि संख्या नोंथांमोनखौ आसा खालामो मोजाङै दं। आरो आं दिनै माने बेंगालराव थानानैबो गावनि हारिनि जे दा बैसागु होनना बुङो, बैसागुखौ दा जोंनि बर' हारियाबो बाहाय बर' वाटारखौ बेंगालराव फालिदों। दा बे बेंगालराव फालिनायनि माने बेनिखायनो आं दिनै मोनसे माने गाव गावनि जान गाव गावनि हारि होननानै आं गाव गावनि हारिनि भिडिअ मोनसे दिनै आपल'ड खालामनो नागिरदों नोंथांमोननिसिम। तो नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो गोदानबा चेनेलाव प्लिज साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव आंना माने हिन्दी हगारनो हिन्दी थांनो नागिरदों, गाज्रि मोननाङा नोंथांमोना। माने बेल आइकनखौ माने प्रेस खालामनानै ला आरोना, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो। दे होमब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। मानो होनबा दिनैनि भिडिअआ इन्टारेस्ट जानो हागौ। मानो होनबा दिनै बैसागुनि दिनै 16 तारिख ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आरोना, माने बर'फोर गोजा दाथ' जेबो नंबावा, अनेक माने मानसिफोर दंबावो जोंनि सुबुं जोंनि बर' हारि। दा जोङो गारि गाखोनो नागिरदों, मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना। बाव फांसन जागोन, ओरैबायदि गिदिर फांसनबो जागोन, मिटिंबो जागोन। दा नोंथांमोना लांबायफ्रा जों बासिट'आव दंफैयो आरोना जोङो। अनेक मैया दा जों होनबा बास गाखोनोसै ना मा होनो? बास गाखोनोसै दा? बासजों थांबालाय मानो थांनो, बासआबो दंखायोबालाय। बासजों थांसै, नायनो हागोन जों। एक्सुवेलि माने जोंना बर' हारिना जाहैबाय माबायानो कालारानो बेनोखा नालाय ना, बेनि थाखायनो जों दा बैसागु जायखिया गोसो जेरावखि थाङा माने जों बेखौ लानांगौनि गोनांथि आरोना, जों गाव गावनि हारिखौ सिनायथि होनो हिसाबै। दा नायलांदो लोगोफोर, बेंगालराव माबायदि दं आरो जों बेंगालराव बैसागुखौ माबायदि फालियो बेखौबो नायलांदो लोगोफोर, बेसे गिदिर फालियो। दे होमबा जों गारि गाखोनोसै, नायलांदो लोगोफोर। माखासे गाखोगोरबाय नै
होमबा जों गाखोजोब्बाय बाबरे बहुत भिर गाखोजोब्बाय गाखोबाय दा बासानो फुल जाजोब्बाय सिटानो खालि गैया गाखोबायना ओरै दं दा ओइ लाय दं ओरै फै माने गारियाबो बास नायदो अयथासार गियो सोरबा जायगा मोनबाय सोरबा सिट मोनासै जोंहानो गैया जिरायनोनो जायगायानो गैया माथो उफायबाव गसङाबालाय थांलाय फैलाय सिट गैयिनि जारला जाबाय हाब नै जोंनि बेंगालरनि बैसागु फालिनायखौ हाय जोंनि आसामनि बर'फोर दा जों ओरै मोनसे बासखौ मोनबाय ओंखारगासिनो अयथासार मानसि भुल जोंनिनो मानसि गोजा नै दाबो बासानो खालि जासिगोन दिनै जोंनि मानसि ओंखारजोबबानो बासानो खालि ओरै दंबावोसो ओंखारनांगौखानो दसे थाबायबावनांगौसो दसे थाबायनानै आरो गारि गाखोबावनांगौ गैला बासानो खालिसो जाबाय माथो सोर दा जों थाबायबाय आधा घन्टा गाहाम थांबावनांगौ दंबावोसोलै ओरै नायबाबो बर' जाजोबो माथो नै थांबाय हनै बासा फैदो बासावनो ज'नो मोनसे खालाम आरो गारिया Ơi, đi gặp cái đứa, đi đây ra đâu? Ơi, đang không xem. Ủa, 오로진 다 시험 싫어. 아빠 자기가 나 너무 잡아. 싫어, 아니야. 지뢰 봐봐 보다 이제 이래. 가라, 가라. ओरै फैदो जिङाव थाफैदो नै सेकार बायदि मोनखोना मोनलै गावखौनो नै दा जाय माखासे दस्रा गारिजों Next stop is Ganesha Temple. 다 가져줘야 겠어. 응답가 성공. थांगासिनो. दा नै ओंखारबाय मोनफैबाय जायगाखौ. फैदो
गासिबो ओंखारफैबाय मोनफैजोब्बाय दा जायगायावसो थांबावनांगौ ओरैसो आयो गारियानो खालि जाबायलै गाबगुलायसिनोसो फैदो थो फैसाया दा जायगाखौ मोनफैबाय जायगाखौ मोनफैनाय एसे गोजोनसिन मोनदों मानो होनबा बोसोर फालियो बे बैसागुखौ नाथाय दिनै एसे फार्स्ट टाइम आरोना माने सिगाङाव फैफेराखैमोनबो ओरैजाय बेरायनो फैयो नाथाय फांसन फालि बेफोराव फैया दा गासिबो फैजोब्बाय जों ज'नो मोनब्रै मोनबा कम्पानिनि गोजा बाहाय रावबो मोनसे कम्पानिनि नङा आलदा आलदा फैसा खांनाया अबाव थांखो आन्दायलाबायगोनबो जानो गोगोम जाखाबाय मानसिया माने दाख्लैनि बायदि नायलाय ओरैबो होंगो दोंगो मानसिफ्रानो दंसैलै जोंना लोगोफ्रा फैदोंना फैयाखै बिसोरो जिरायखानोसै जिरायखानोसै जिरायनानै बानायनोसै हा ओंखायनोथ' जिरायनानै गोबां माबा जासिगोन नै दा भलिबलखौ जोङो जागायजेननो नागिरदों जाय बिथांमोनहा एरिया बाइसास भलिबल बादायलायनाय पार्टिसिपेट खालामदों बिथांमोनखौ गोख्रैखांनानै जयेन लाहैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो फिन खनसे बुंहरनाय जाबाय जाय बिथांमोनहा भलिबल गेलेनो गोसो दङ टिम एरिया बाइसास जानानै जोंनिया कालचार सेक्रेटारि जों कालचार जानानै बेखौनो खावलायनो लुबैदों सोरबाफोर मोसाखावरि दङब्ला मोसाफैदोंब्ला बिथांमोनहा हिन्जावानो जा एबा हौवायानो जा सिंगेल डान्स मोसाफैनो हागोन ग्रुप डान्स मोसाफैनो हागोन बे लिस्टखौ जोङो जौस्रांआव लागासिनो दङ गुबुननिफ्राय सोरबा दंबावो नामा नैबे आंनि बिब' नै जों लागोनानै दा नैबे बिगुमै ओरैना हरदो बिगुमै हाय होनदोरा मा बुंनांलायनाय सिब्लाय फोरोंनांलायगौ माने आं मा बिमल जाहां एसे रायलायनाया बारा थिग जायाखै जोंहा माने आं दिनैसो आब' फैबाय लोगो मोनबाय आब'खौ ओरै लोगोफोर दङ दा माने ओरैबायदि लोगोफोर दा जोंना मिटिंआबो जोब्बाय आरो फांसनाबो बिदिनो मोसानाय मिलायनाया गासिबो जोबजोब्बाय आरोना दा बिनि थाखायनो बन्द' जासिगोन बायदि मानो होनबा मानसिफ्रा लासै लासैनो जोबनायखौ जोबफुंलांबाय गावबागाव कम्पानियाव थांबाय गावबागाव रुमाव थांबाय दा बेनिखायनो जोङो थांनायानो जासिगोन माथो खालामनो दा जों होनबा गावबागाव रुमखौनो आगान होनांसिगोन ना मा होनो दा सानाबो हाबनाय नङा हाबबाय टाइमाबो जाया नोंबा जाबाय दा गैयाबाबो 5:30 बारलांबाय दा बेनिखायनो जोंबो थांनोसै ओरै जोंना आसामनिफ्राय बिसोरबो फैसिगोन दा नै ओंखारगासिनो हाला थांनोसै
दा नायदो लोगोफोर थाबायगासिनो दं गारि हमनो मोनला बेनो जोंना बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मेन गेट नैबे हाला हाला नायलाय मेला हादा नों भिडिअ खालामदों नामा? औ सुपार दा औ खेबनो जेबो नङा ओमफ्राय दा मानसिफ्राबो सोंनायनिफ्राय सोंलांबाय दा गावबा गाव रुमखौ लाबाय आरोना आगान मोनलाय माने जोंनाबो बेंगालराव ओरैबायदि मान सनमान दंजासै आरोना दा जोंनि बर' हारियाबो मानो होनबा जोंनाबो बेक्ति बड'लेण्ड बेंगालराव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं बेनो नाय दा मानसिफ्राथ' हिसाबै दाबो माने बेनिफ्राय बांसिनमोन थांनायनिफ्राय थांबाय सोरनांबाय दा एसे दंबावो आरोना बुंनो हाया आसामाव जेसेबांनाखि बैसागु मागियो बेनिफ्राय बांसिन माने बाव मानसि जादों आरोना पाब्लिक जोंनि बर'आ साननानै नाय रायजोफोर माने जोंनि मानसिया जोंनि बर' जाथिया बेंगलरावबो खावसेनिफ्राय खावसेयानो दङ होनजायो नायनानै मिथियो नै लोगोफोर बे नुनायखिनिया गासैबो बर'आनो गुबुन जाथि गैया दा होमबा जों गारि नेनोसै जों थाबायगासिनो दङ नै दा लोगोफोर नै जोङो गारिखौनो मोनाखै मोनो गारिया नैबे बास ओमफ्राय सोरबा बुंदों आरोना बासजों थांनो हाला बिदि होननानै बुंदों दा नायनोसै माजों थांनाय जायो अट'जों थांनाय जायो ना बासजों थांनाय जायो औ अट' फिसा फैबायमोन बे अट'आबो थांनो गारिखौनो मोननो नागिरा थांगासिनो गाखोबाय आरो दा नै थांसै गाखोबालाय माथो गाखोनोसै आयु दुनियानि दोनदोनलै ससे नै ओहो थालांजायाथ' आरो पीछे 4 आदमी बैठो साब्रै जिरायोनो जारलालै इधर आओ भाई इधर आओ बेदा हरनो हाया नोङो दे होमबा लोगोफोरजों खयथायाव मोनहैयो रुमाव लामा गाज्रि खयथायाव मोनहैयो लोगोफोर जोङो दा माने गावबा गाव रुमाव सफैबाय दा गावफ्रानोसै आरोना रुमावथ' नङा एक्सुवेलि माने जों गावबा गाव डिस्ट्रिक्ट एरियायाव सफैबाय आरोना दा जों गारिनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय दा जों गावबा गाव उनफिनसिगोन आरोना दा लोगोफ्राथ' ओंखारजोब्बाय गासिबो नाथाय दिनै नोगोद खस्थ' मोनबाय ओरै सानायसो गारियाबो जोंखौ थाबायलांग्रोजोब्बाय हनै दे होमबा लोगोफोर जों भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बेयावनो एन्ड खालामसै मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोनहा नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो जेसेबां बर'फोर दं शेयार खालामनानै हो आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामनानै ला आरोना जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांमोननि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमबा लोगोफोर बे भिडिअखौ जोंनो फोजोबनोसै होमबालाय बाय